शरत नार्जारी होननाय बे गथ'आ बर' रावजों लिरनानै एचएस मोनदों। बर' थुनलाइ आफादा 47थि मुंख्लं सानखौ दिनै फुंबिलि समाव बासुगाव फरायसालिमायाव फालियो। बर' हारिनि थाखाय रावनि मुङै सोमावसारनायाव गिबि मुंख्लं जाजेननाय अमलाराम बर' आरो शिवराम बर'मोनजों लोगोसे गासै 14 मुंख्लंफोरनि गोसोखांथियाव बर' थुनलाइ आफादा थांनाय गोलाव 47 बोसोरनिफ्राय बे सानखौ फालिबोदों। दिनैनि बे मुंख्लं सानजों लोब्बा लाखिनानै मोनसे सावराय जथुम जागोन होनना मिथिहोनायजों लोगोसे बर' बिजोंनि फायखि जगेन्द्र कुमार बसुमतारीनि मुङै मान बान्था गथायनाय हाबाफारिबो लानाय जादों होनना बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर'आ बुङो। जोबोर गोजोनथाव बाथ्रा। दिनै जोङो मुंख्लं सान बे 28 सेप्तेम्बर बे मुंख्लं सानाव जोङो जोंनि गेदेमा मुंख्लंफोरखौ जों बाहाय बिबार माला बावनायजों लोगोसे जोङो गोसोखांथि हिसाबै जोङो दिनै फालिदों। आरो मोनसे जोंहा सावरायमेलबो दङ। बे सावरायमेलाव जोङो माखासे रोंगौसाफोरखौ लिंहरदों आरो बिटिसिनि चिफखौ जों लिंहरदोंमोन। बिथाङा सफैथ'वाखै, हयथ' उनाव सोरखौबा फाथायगोन बा गाव माबागोन। दा बे बेलायाव आं बुङो जे जिथुनिखि ओंथि दिनैनि साननि जिथुनिखि सिगनिफिकेन्ट भेरि इम्परटेन्ट, बियो बै समाव जेब्लानोखि 1974-75 मायथाइयाव जों रिगरास मुभमेन्ट खालामदोंमोन। जोंनि बर' राव थुनलाइनि थाखाय जोङो मा हांखो लायोबा मोजां जागोन बेखौ महाकालगुरियाव मोनसे सिदान्थ जानानै डेलिगेट हाउसआव सिदान्थ जानानै जोङो बेखौ माने दाबि दावाज खालामदोंमोन। खिन्थु आसाम सरकार आरो भारत सरकारा बै समाव इन्दिरा गान्धीया प्राइम मिनिस्टारमोन। बिथांमोनहा बुंबाय जे रमान स्क्रिप्टखौ जों होआ, बिनिखायनो जोङो देबनागरिखौ नोंथांमोना लादो होननानै जोङो बर्मा अधिबेशनाव बेखौ जोङो एक्सेप्ट खालामनाय जादों। बिनि उनावहाय जोङो जगेन्द्र कुमार बसुमतारीनि मोननि दैदेननाय, बिहुराम बर'मोननि दैदेननाय, बिथांमोननि रामदास बसुमतारीमोननि दैदेननायखौ जोङो बावगारनो हाया। आरो बिथांमोनहा रमान स्क्रिप्ट मुभमेन्टआव जोङो क'क्राझाराव हेड अफिसमोन, माखासे जोङो एक्सन कमिटि दादोंमोन, रमान स्क्रिप्ट मुभमेन्ट एक्सन कमिटि। बे एक्सन कमिटिया बर' थुनलाइ आफादखौ मदद होनानै बिथांमोनहा सोमावसारदोंमोन। आरो बे सोमावसारनाया बिराद गोबाव 2 बोसोरसो जों सोमावसारदों। बिनि उनावहाय जों देबनागरिखौसो मोन्दों। दा जेखि जादोला मानो बै समाव मुभमेन्टआव जोङो 16 मानसि जोङो एकदम स्पट जोङो पुलिसनि आखायाव जिउ गारदों आरो 2 माने थैदों। बेनिखायनो जोङो मुंख्लं हिसाबै बिथांमोनखौ फोसावदों। जेरै दिनैनि सानाव माने आमलाराम आरो शिबराम बिथांमोना बरपेटा रडआव गावथार जादों। दा बिनि बे 28 सेप्तेम्बरखौनो जों बे सानखौनो लानानै जों फालिबोबाय थादों। आरो दिनै जोङो मोनसे गोजोनथाव बाथ्रा जे जगेन्द्र कुमार बसुमतारी ट्रास्टआ फोथायफुन्जिया जे बर' बिजोंजों फरायनानै बर'जों होनानै जाय एचएस मोनदों बा आइएएस बा आइपिएस मोनगोन बिथांमोनखौ केस एवार्ड होनाय जागोन आरो साइटेसन। बेखौ जोंहा सिद्धान्त मोनसे दंमोन, थांखि दंमोन। दिनै जोङो शरत नार्जारी होननाय बे गथ'आ थांनाय बोसोराव बिथाङा बर' रावजों लिरनानै एचएस मोनदों, दा DLR जानानै दङ। बेनिखायनो गोजोनथाव बाथ्रा बेनो, प्रथम जोङो जगेन्द्र कुमार बसुमतारीनि बान्थाखौ दिनै होगोन। बेखिनियानो।